गारनाङा नाथाय थुलुंगा होनाया सोर दिनै पिकनिक स्पटनि मुङावहाय दिनै फैसा मोनबानो जुदि नो एन्ट्रियाबो एन्ट्रि जायोब्ला बुंनो गोनां बाथ्राया नैबेसो जे दिनै दखरायानो जुदि बेखौ सालायदोंब्ला दिपेन बर' सार नोंथाङा मा बुंगोन दा बेवहाय आफादगिरि बिथाङा हयथ' किसुमान खोथाखौ मोनथियाखै गला होनायाव गला फज'नायाव बै कमिटिया बेसेबांखि रां लानानैहाय फज'दों माबायदि सुक्ति खालामनानै फज'दों बेखौथ' बिथाङा मोनथियाखै बेनिफ्राय प्रसासन फारसेनिफ्रायबो एख' माने भेलुआनो गैया मोनलांबानो जाबाय बिसोरनाबो दा बेवहाय आफादगिरि बिथाङा मोनसे मोजां खोथा बुंबावदों जे गलाफोर जौनि गलाफोर बेथ' अपेन जौनि गलाफोर होनायाथ' अपेन खमला बाजारफ्राथ' खम ना खमला बाजारफ्राथ' ओरैनो श'आवल'सो दानाबाथ' जाल्ला जाथारबायलै जोंहा मानगोनां आफादगिरि माहारियारि आफादनि दिपेन बर' सारा मोनसे बिराद सिन्था गोनां खौरां मोनसे फोसावहरदों दा सिन्था जानो गोनाङा सोर ना बेखौहाय आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय खोन्थालांगोन दा आङो गारि सिङाव दङ जोङो बै सिन्था गोनां जायगायावनो थांनो नागिरदों बेनिफ्राय बे भिडिअआवहाय देखायगोन ना देखाया बेखौ दा समजोंसो समाबो जोबोद सर्ट मोनानोसैबो दा जेन हक आं बे खौरांखौ जायखिजाया नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो होलांगोन नाथाय जोंनियाव मोनसे गाज्रि बिथिंखौ जों नुदों जे जिखिनि इन्ड' भुटान माने पिकनिक हटस्पट दङ आरो जेराव जेराव माने पिकनिक सेन्टार बानायदों बेयाव बानायग्राफोरनि दाय गैया बिथांमोना माखासे इनकाम जेनेरेशन आरो बे जायगाखौ हाइलाइट खालामनो थाखाय बेखौ पारमिसन लानानै खालामदों किन्तु बानायनो थांनायाव बा पिकनिक स्पट जाखांनायनि उनाव बेयाव कमलानि दखान बा बायदिसिना जानाय लोंनायनि दखान जि थानांगौ बिनि बदलै बेयाव जोङो नुयो जे जौनि दखाना बारा जायो माने लाख'थ' हायै माने जौनि दखान आरो जोंनि मानसिफोरा थांनाय समाव मोजाङै थाङो फैनाय समाव गारिनि जाब्रबथाय एक्सिडेन्ट जायो आरो गोबां माखासे जानाङै जायफोर जाथायफोर बे जाथायफोरा जानायनि थाखाय समाजाव माखासे गाज्रि थासारि सोमजियो सोरनिबा जिउ खहा जायो सोरनिबा जिउआ आस'खान्दायै अबथिरायै गोमालाङो बेबायदि थासारिखौ नुनायनि थाखाय जोङो जेब्लाबो बुंगासिनो पिकनिक जानो थांनानै जौ लोंनाय पिकनिक जानो थांनानै ड्राग्स जानाय गाज्रि खामानि मावनाय बेनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो जोंनि जिखिनि पिकनिक स्पटफोर दङ बिनि खाथि खाला थानाय जेसेबां दख'राफोर दङ इउनिट दङ आङो खावलायगोन बिनि सायाव स्ट्रंलि मेसेज होनांगौ आरो जायफोर पिकनिक स्पटखौ मेनेजमेन्ट कमिटिखौ सालायदों बिथांमोननोबो लाइजाम हरनांगौ जाहाथे पिकनिक जानाय जायगायाव बेबायदि गाज्रि थासारि जाया आरो बेबायदि माने मैला जेफोर माने जानानै गारलाबायनाय बिशृंखल थासारिबो जाया आच्छा स' खौराङा मा खौराङा बेनो जे मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा फोरमायलांखानोसै आं गासिबो खोथाखौना दाहाय सोलाबनाय सोलाबिनि बाथ्रा थायो दा खौराङा बेनो जे बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजोंहाय फोसावदों जे पिकनिक स्पट्स ना लावखार ओंखाम जाग्रा जायगा इन्ड' भुटान सिमायाव थानाय जाखिनि लावखार ओंखाम जाग्रा जायगायावहाय गोबां लोंनाय जानाय खाना खुजा बायदिसिना जायो दा बेवहाय बिथाङा माखासे खोथाखौ जोबोद मोजां फोरमायलांदों जिहेतु जोंनि समाजनि थाखाय आं बहुतथा भिडिअआवहाय बेखौ अलरेडि होबाय नोंथांमोना बेखौ आंनि प्लेलिस्टआव थांनानै चेक इन खालामनो हागोन नाथाय गुरुत्थ' होआखैमोन रावबो नाथाय दिनै बे खोथाखौहाय मानगोनां आफादगिरिया बबेबा नङा बबेबा बहानिफ्रायबा बिथाङा हयथ' बेखौ खोनादों बेनिखायनो बेनि फारसे एवारनेसखौ बिथाङा फोरमायथिना होदों बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों जे बेयाव सालायगिरि जाय कमिटि बिथांमोननि सालायनायावहाय आपत्ति गैया थिगानो दं नाथाय आपत्तिया जोंहा बेयावसो दा आफादगिरिनि खोथाखौ आं बुंगोन दा जोंनि आपत्तिया बेसो जे सालायनाया सालाय बोरै सालायदों बोरै सालायाखै बेखौ फोरमायनांगौ बाथ्रा गैया मोनथिखायो बयबो नाथाय माखासे SOP जे ओंखारो बोसोरे बोसोरे ना बे SOPफोरखौहाय मानिनानै सोलियोबा मोजां आरोना आरो बे SOPखौ मानिनानै सोलियोबा खुनु बेबायदि सोरबा माहारियारि आफादनि आफादगिरिया बुंनांगौनि बाथ्रायानो फैया मानोना SOPआव क्लियार होनखानाय थायो फरेस्ट जायगायावनो जिहेतु बे लावखार ओंखाम जाग्रा पिकनिक स्पटआ पारमिसन लानायनि गेजेरजों सालायलाङो सालायनायावहाय जोंहा खुनु आपत्ति गैया नाथाय जाखिनि SOPआव दङ जेरैहाय वेस्ट मेनेजमेन्ट खालामनायनि बेलायावहाय जे बिथांमोना
गोबां गारि जितु एन्ट्रि जायो पार्किंनि मुङावहाय जाखिनि फैसा लायो बाइकफोरावहाय 50 रुपिसनिफ्राय स्टार्ट जायो आरो 4-व्हीलार ना एसयूवी नङा सिडान कार्सफोरनि बेलायावहाय 300 थाखा आरो बेनि सायाव आरो जुदि पेसेन्जार बेबायदि एसयूवी टाइपनि थायोब्ला 400 बासफोरबा 600 स' बेफोरबायदि रेट ना खमैब्लाबो जुदि मास मोनसेयावहाय आङो ओभारअल जुदि 500 खरि हमब्लाबो जिखुनु गारि 30 days around 100 vehicles हिसाब खालामदो बेसे ओंखारो 500 खरै 100 vehicles per day हिसाबाव 30 days नोंथांमोना calculate खालामदो बेसेबां लाख थाखा जायो दा जाखिनि पिकनिक स्पटआवहाय डास्टबिन प्रोवाइड खालामनांगौ आसुरित बाथ्रा बेखिनि डास्ट मेनेजमेन्टखौनो माने वेस्टफोरखौ बै डास्टबिनाव गारनांगौनि थाखाय जिखिनि डास्टबिननि सुबिदा होनांगौ बेखौनो होनो हाया आसुरित सोर पारमिसन होनाय डिसि दा डिस्ट्रिक्ट कमिशनाराबो बेखौ नुवाखै नामा अथ'स' आं खोनानायावहाय जोंनि पिकनिक स्पटखौनो बुंबाय डिसियाबो गोबां कमप्लेन्स खोलैनायनि गेजेरजों फैयो नायदिंनानै थाङो बेनिफ्राय ओरैनो फंनैसो बुंनानै थांफिनो माने गुरुत्वआनो गैया अब्ला जों बुंनांगौनि बा जों बुंनानैहाय मा मुलाम्फा जानो ना दा पाब्लिकआ एवेरनेस जायो पाब्लिकआ जुदि बुंनो थाङोब्ला जोंनि गेजेरावहाय दावराव दावसि जायो दा दिनै आफादगिरिया बुंनायखायसो आं नैबे भिडिअखौ लाबोदों जिहेतु बिथाङा बुंदों जे कमिटिया जाय सालायदों बेनि फारसे लाइमोनफोरनि जितु निसा बुस्थु लानाय गोबांनिफ्राय गोबां जागासिनो दङ लाइमोनफोरनि इयुननि समनि थाखाय बिथांमोनखौहाय जोङो गोबां एवेरनेस होनो गोनां दङ गैया नङा गोबां दङ दा बेवहाय स्पेसियेलि आं बुंनो सानो टिनेजार्सफोरनि जितु दाख्लैहाय सासे माहारियारि आफादनिनो बुंदोंमोन उन्दै बैसोनि गोबां जाथावै जाथायफोर जालांनाय दा बेवहाय जुदि कापल्सफोर फैयो बाइक साखावनानै फैयो बेवहाय बिथांमोननि जे एन्ट्रि खालामो अनलि भेहिकल्स नाम्बार नाथाय बिथांनि बैसोआ मा बेखौथ' बेयाव थिसननाय जाया बहानिफ्राय फैदों ओरैनो सोंलु खालामनाय जायो नाथाय बेखौ थिसननाय जाया फैसाया लाबाय एन्ट्रिया खालामबाय बास जाबाय थांदो ना बेबायदि बेनिफ्राय प्रसासन फारसेनिफ्रायबो एख' माने भेलुआनो गैया मोनलांबानो जाबाय बिसोरनाबो दा बेवहाय आफादगिरि बिथाङा मोनसे मोजां खोथा बुंबावदों जे गलाफोर जौनि गलाफोर बेथ' अपेन जौनि गलाफोर होनायाथ' अपेन खमला बाजारफ्राथ' खम ना खमला बाजारफ्राथ' ओरैनो श'आवल'सो दा खमला बाजार होनायब्लाबो फिथाइ सामथाइ जिखुनु बा हटेल गला जिखुनु दा बेवहाय आफादगिरि बिथाङा हयथ' किसुमान खोथाखौ मोनथियाखै गला होनायाव गला फज'नायाव बै कमिटिया बेसेबांखि रां लानानैहाय फज'दों माबायदि सुक्ति खालामनानै फज'दों बेखौथ' बिथाङा मोनथियाखै दा बेखौनो आं नैबे भिडिअ'जों फोरमायनो थांदों जे मोनसे प्लट जायनो एलट खालामो बे प्लटआव मा दखान होगोन होआ बेखौ कमिटिया मोनथिखायो आरो बेवहाय मा फाना मोनथिखायो दा अब्ला सानदो जौ गलाया मानो बांदों जौ गलानि प्लटनि रेटआ बेसेबां आरो बेबायदिनो जौ फाननायनि गला खैबाथा थायो आरो बेथ' बे कमिटिफोरनि फारसे दस गैया आरो बुंबावनोसै आं दस गैया ना इनकाम सर्स मोनसे आरजिदों बेकार थानाय सेंग्राफोरनि थाखाय माबा मोनसे इनकाम सर्स होदों मोजां खिन्थु बेलाफारसेथिं बिथाङा बुंदों जे दख'रानिफ्राय बे कमिटि सालायगिरिफोरनिसिम लाइजाम हरनांगौ बुंनांगौ जे माखासे एसअपिनि बारगा जुदि मावोब्ला बेफोरखौ बन्द' खालामनांगौ आरो जाखिनि जोंनि समाजनि थाखाय बेरेखा बेफोरखौ बन्द' खालामनांगौ अब्लालायदो दिनै बुंनो गोनां बाथ्राया नैबेसो जे दिनै दख'रायानो जुदि बेखौ सालायदोंब्ला दिपेन बर' सार नोंथाङा मा बुंगोन दा माबायदि फोरमान नांबावगौ दिनै इन्ड' भुटाननि हयथ' माखासेया नङा जानो हागौ खिन्थु जोंनि नुनायाव दा जोंनि ओनसोलावनो दङ बेखौथ' दख'रायानो सालायो आफादगिरिनिफ्राय लानानै नेहाथारि मेम्बारफोर आरो इभेन डिस्ट्रिक्टनिबो माखासे सोद्रोमा दंबावो बेवहाय आं मुं लालायनो दरखार गैला गासिबो दंजोबो थयथ' आरो गलाफोरनिबो गासिबो थयथ' दंजोबो आं लासिं सिं खालामनो सानाखै जिहेतु जोंनिनो आफाद माहारियारि आफाद नाथाय
बिथाङा खावलायदोंब्ला बे बन्द जानांगौ अब्ला जोंबो गोजोननाय फैगोन लावखार ओंखाम जाग्रा स्पटआ सोलिबाय थाथों नाथाय बे बेरेखा जिथु समाजनि आरो एसअपिनि बारगा जानाय बेफोर हाबाफारिफोरा बन्द जानांगौ जितु थांनाय भिडिअआव आं अलरेडि बुंखाबाय जे बिथांमोना दखरानि जौथुमा लानो थांगासिनो दं दिनै बिथांमोना बे दखरानि जौथुमायावहाय लाइमोनफोरनो मा फोरमान हरगोन मा खौरां हरगोन दिनै बिथांमोना बे कनफारेन्सआवहाय बुंफैगोन नामा दिनै लाइमोनफोरा जौ जुवा बायदिसिनाखौहाय गारनाङा नाथाय थुलुंगा होनाया सोर दिनै पिकनिक स्पटनि मुङावहाय दिनै फैसा मोनबानो जुदि नो एन्ट्रियाबो एन्ट्रि जायोब्ला जानायाबो जायोब्ला अब्ला बेनि दायनिगिरिया सोर स' गोबाव बांद्राय बुंनांगौनि बाथ्रायानो गैया स्पष्ट खोथाया बेनो दिनै दखरानि गासिबो मेम्बार बिसोरनो सालायदों आरो बिसोरनो दिनै बहा रां नांगौ नाङा रानगासिनो दं मोनलांबानो जायो फोरमान नांगौबा 101था फोरमान दं बेनिखायनो खोथा बुंब्लाल' जाया प्रेक्टिकेलि मावना दिन्थि दिनै बिथाङा खुद गाव जा बुंदों आं सानो दिपेन सार नोंथाङा एसे नायबिजिरनांगौ दखराफ्राव मा सोलिगासिनो दङ ना गोजौआव थानानैल' ओरैनो बुंहरबाय थाबा जानाय नङा दिनै दखराखौ लाइजाम दैथायहरनो खोन्थादों कमिटि सालायगिरिफोरनो दा कमिटियानो दखरायानो कमिटि अब्ला लाइजामा सोर गथायगोन सोर दैथायहरगोन सोर आजावगोन सोर नाजावगोन सोर बादा होगोन स' बेसेनोसै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय